फैजेनना वो हिंदी हो रहा है वॉइस को ना प्रेजेंट ने माने तेरे को तकलीफ क्या है हमको खतरा है अच्छा नहीं लगा इसीलिए खानाय सिनजानो मोननायखाय खुसिथार गावहा खानाय सिनजानो बढ़िया मिला है ना गर्मी का दिन है चोली ज़्यादा अच्छा नहीं है खाना खाना पड़ेगा ऑफिस में जाना पड़ेगा थोड़ा अभी तेरे को हजार गया तो क्या 1 hour later नहीं हौवाफोरखौ माबायदि अननांगौ नुबाय खानायाव कालार फुनांगौ फिसाइफोरखौ नांगौ फिसाइफोरखौ अननांगौ नै कालार फुनदों नुबाय आं माबायदि अनो बेखौ मा मोनथिबावा हौवाफ्रा माजों साइस नुगोन माजों साइस नुवा देलायहोयो खानायानो मोननो नागिरा ना खानायानो कालार होआबानो जाला सानफ्रामबो फुनांगौ आं नङाबानो जाया आंनो फुनना होबाय थानांगौ बेनो बेसे अनो आङो नोंनिखौ हारसिं फुनानै लानोसै नो खानाय सिनजादोंना दहाय दा कालार फुनफैबाय आरो